सनितपुर डिस्ट्रिक्टनि सारिदुवार ओनसोलनि एरालिलागा गामिनि जोंहा दाखालि 1 जुलाइ खालि जाब्रबथायजों रुंसारि जालांनाय जा मानगोनां आलारि बसुमतारी बिथांनि हारिमुनि जा आखा फाखा मावनाय खामानि दा दावगाफुनाय महरगिरि हिसाबै सिनायथि जानाय जोंनि गासै आसामाव बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोनसे मख'जाथाव आरो मोनसे मेगनाव गोलैथाव खामानि जिहेतु मावबाय दंमोन। जों बिथांनि जाब्रबथायजों रुंसारि जानायाव जोङो गासै महरगिरि आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो न'खरनि बिथांमोनजों जों मोनसे खोब फोथाय हायै मोनसे घटना जालांनाय होननानै जोङो बुंनो नागिरो आरो जों जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। न'खरनिजों लोगोसे ओनसोलजों लोगोसे जोंनि बर' समाजनि जेसेबां महरगिरि दं गासैबो जों दुखु मोनफादों। जिहेतु बिथाङा दावगाफुनाय अबथिरा जिउ दिनै गोमालांबाय। बिथाङा फैगौ समाव बेसेबांबा खामानि मावबावगौमोन, बेसेबांबा मेथाइ रोजाबबावगौमोन जे बेखौनो आसा थिदों। नाथाय बिथांखौ बे सुबिदाखौ जानांगौ गसाया होआसै। बेनि थाखाय दिनैनि बे समा बिथांखौ जोबथि बिदाय होनायनि सम। बे समाव जोङो मिरु बिसानिफ्राय लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै जों बिथांनि न'खराव नुजाथिफैनानै जा हायो एसे दुखु रानलायनो बा सहायलायनो जोङो नुजाथिफैनाय जादों। दिनै दुखु मोननायनि अनगायै जोंहा बा बिथांखौ जों बाख्नायनायनि अनगा जोंहा जेबो राव गैया। दा बेबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव जाहाथे आरोबाव जाफिना, गसाया बेबायदि महरगिरि दावगाफुनाय महरगिरिफोरखौ जाहाथे आरोबाव बोखांनानै लांफिना, जों बेनि थाखायनो दिनै गसाइनि सेराव जों सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसा आरो सेन्ट्रेल बिसानि जानानै जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जाबाय। फैगौ समफोराव बे सनितपुर जिल्लायाव आरोबाव बेबायदि आलारि बायदिनो मोजां मोजां महरगिरि ओंखारबावथों। जों बेनि थाखायबो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसानि प्लेटफर्माव जोङो माखासे हाबाफारि लानायखौ जोङो लुबैदों आरो जोङो बेखौ बिथोन होनाय जादों। दिनैनि बे समाव जोङो सेन्ट्रेल बिसा लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट बिसाया दुखु फोरमायनायनि थाखाय आरो बिथांनि न'खरखौ एसे नुजाफैनानै बिथांनि न'खराव जों एसे गोजोनग्लाय होनो थाखाय जोंनि नाजानाया बेखिनि।